আমার পাকঘর সব বোকা হয়ে গ'ল ভাত বনাই খাব পৰা নাই ৰাইজে অলপ সহায় কৰক আমাৰ গৰু চৰু বান্ধিব পৰা নাই গোহালি ছোৱালী চব চাহ অৱস্থা নাই কি কৰিম আমাৰ গৰু বান্ধিবলৈ জগাই নাই দানা চানা খাব পৰা নাই চাহ ঘৰ বাৰী বাউণ্ডাৰটো চাহ বহুত দুখ লগা হ'ল নদীয়ে চব চেছ কৰিলে আমাৰ ঘৰ চাহ ইফালে আৰু ঘৰৰ ইফালে পিছফালে পথাৰত তেনেকুৱা নদীত আহিছে সেইবিলাক কেনেকুৱা হৈ আহিলে পুখুৰী পানী সোমাই গ'ল চোতালত ভৰ্তি পানী থাকিবলৈ জগাই নাই গৰু চৰু বান্ধিবলৈ মুৰ্গী চুৰ্গী থাকিবলৈ জগাই নাই কি কৰিম উপায় নাই পুকুরে পানি হয়ে গেছে পুরা ঘরের ভিতরে সোমাই গেল সব পানি सप्तासेसो जाबायमोन खोमा आं भिडिअ लाबोयैया सप्तासेनि बारबायसो खोमा दै बानायाव लाबोनायानो आरो बिथिंजाय बिराद अखा हाबाय थादों ओमफ्राय दैबाना जागासिनो आरो फिसा फिसानो ओमफ्राय दिनैबो बेसे देरदों मिथिया बाजैमोननाव ओरैनो बेरायहैनो नागिरदों आरो अखा हाबाय थादों नालाय मा खालामनो होननानै नोंथांमोना आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै आं मिथिया आरो अखा हागासिनो एकदमबारे आं बाथारबाय थानोनो जा दै जेसे जोंहा न' गोदानाव फैदों नालाय ओमफ्राय माबा दै गोजा नोंथांमोननो देखायनो आं जोंहानि सिथ्लायाव बेसे दै बाना जायो नायलांबाय था नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय नङाबा मिथिनाय नङा दै बानाया माबायदि जादों गाइस दै बानाया जोंना सिथ्लाया इसिम जायो बेबायदि जायो आरो जोंना नै हा खोनो हायाखै नालाय देग्लाय हास्लाबासै आरो दैज्लां सफैखाबायमोन ओंखायनो खालमानसि खोनोसै नै सेस दै लोमजोब्बाय सिथ्लायानो दै फुल जाखायो आरो दिनैसो एसे खम जादों बिसोरनो बांसिन लोमबाय सोरना मोना बेखौनोथ' लोगोफोर दै बाना नायदों साथायानो गंसेल' आरो एफा गोसा थाबायदों नामा साथायानो गंसेल' इयावनो हाबसोदों जों सानैबो बेरायहैनि अन्थाइ बायदा गोसा थाबायनाय र' लासै लासै थाबायना नोंखौ सोरफा गोसा थाबायनो होनदों दै आयु बेजोंनो फैलायदों एबार नोंथांमोना नायलांबाय था दै बानाया सेकेन्ड टाइम दिनै दै बानाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैनि दै बानाखौ नै लोगोफोर दैया दाख्लैनिफ्राय एसे खम जादों खोमा ना बारासो बांसिनसो ना दाख्लैनिफ्राय बांसिनसो जादोंनो आंथ' मिथिया दाख्लैनिफ्राय खम नुदोंमोन आरो नै दैया बाख्रि सिंजोंनो हाबजोबदों दासो सिखारदों नै इसोरो साहा लोंगासिनो आंहा ओंखाम जाना फैलायलायबाय ओंखाम संग्रायानो फुल गोजा जाजोब्बाय दै हाबनानै मा नै लोगोफोर ओंखाम संग्राया बे अबस्था जानानै दङ दाख्लै दै लोमनायनिफ्रायनो ओंखाम संनो हाखायाखै आरो नै फल गोजा सप्तासे जाबाय बे अरदाबाव ओंखाम संनो हायाखै गेसाव संना जागासिनो दा फल जाजोब्बाय
मानो एफा दै जायो जोंनि गहपुराव ओइ नै बनाहाय बाला बैसां खालामना दोनदों नोंसानिसो जालायखो आबौबो नोंसानि होनलाय हो नों बोखांहैदों आं सानि सानदों जा आबौआ बेयाव सेन सादों दैया नै गुफुर जोंना न'आ बै खोन्दोआवनोमोन आरो बै खोन्दोआवनो ओरैजायमोन आरो बे लामायानो डिस्टार्ब जायोमोन आरो फैनायाव ओंखायनो बेयाव थाफैनाया दा मोजाङानो जादों नङाबाथ' दा फैनोनो हानाय नङामोन आरो ओइ जोंना दा लामाया बोरै फैगौमोनथाय मोनजायामोनथ' आरो बेखौ बारा नुवाबोमोन ओमफ्राय दासो खाथियाव फैनायखायसो नुदों आथिङावनो नाङाखै जाम्बु सोरसो जायो जाम्बु गलांगोनबो जानायनि खुबाव लोगोफोर जोंहा दै नायखांनानै फैबाय दैया दाख्लैनिफ्रायसो देरसिनदोंमोन आरो फुङावहाय ओमफ्राय जों फुङाव फैयाखै नालाय जोङो 9थासो जाखाबायमोन खोमा फैनाया ओंखाम जाखांनासो ओरैनो दसे बेरायनो होननानै फैदोंमोन आरो बेखौनो जोङो नायहैबाय दा न'आव थांफिननोसै अखा हानाया सप्तासेनि बारबायना सप्तासेनि बारबाय जे लामाया हाब्रु गोजा जों गामिना जेरावबो थांनो हाखाया ओमफ्राय गस्लाफोराबो रानस्राखाला आरो सान्दुङानो एसेबो दुङाबा आमथिसुवायावसो दुंसिगोन खोमा जा माबा अखायानो अखा गस्लायानो गैला गाननो नोंथांमोननो बेखौनो एसे देखायबाय नोंथांमोनहा बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस